खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो मोनहैनाय बायदि सिगांग्रो सौहैनाय बायदियै लोगोसे लाइक शेयार खालायनानै होयो। 64 नं पानेरि समस्तियाव बिजेपि हानजानिफ्राय बिजाथि मोननाय रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारी बिथाङा मैया पानेरि समस्तिखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावलांगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। लोगोसे पानेरि समस्तियाव इउपिपिएलनि बिजाथि लुबैनाया दोलोनि थांखि नङा आरो दोलोआ जायखौ सायख'दों बेजोंनो खामानि मावगोन। सोरबा सासे बिजाथि लुबैनाया थाखागोन होननानै फोरमायदों। बिथां बिस्वजित दैमारीया बे बाथ्राखौ बुंनानै होयो। रायजो-राजाफोरनि एबा प्रेसमिटनि सोंनायाव हरखाबै कारेन्ट बिलआ बांद्राय फैनायनि थाखाय रायजो-राजाफ्रा खुद्रिनाय फोरमायदों आरो कारेन्ट बिलखौ खमायनानै होनांगौनि थाखाय होस्रिखावदों। बेयो जादों तामुलपुर जिल्लानि सिङाव जादों। दि कारेन्ट बिलखौ बुरजा हरनायनि थाखाय सोमावसारनाया बिटिआरआव थानाय गासैबो एमएलएफोरखौ इउपिपिएलनि जानानै देरहाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दं। गासैबो बर' हारिनि थाखाय देरहालांबा मोजां खामानि मावलांगोन होननानै बेखौ आसा खालायनानै बयखौबो एमएलएफोरखौ देरहाहोयो। गोदान बिजाथिफोरखौ देरहाहोगोन होननानै जौगानायनि खामानि मावलांनो थाखाय नाजादों एबा सानगासिनो दं। बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलि मडेल हस्पिटालाव दुंहाव थासारि। जनाली बास्के मुंनि मुरब्बी बेमारखौ राहुल दास मुंनि सावस्रि फाहामग्राया अपारेसन खालायनायनि उनावहाय जिउ गोमायो। बिनि थाखायनो जिउ गोमानायनि थाखायनो दुंहाव थासारि जादों आरो मानि थाखाय थैनांगौ बिनि थाखाय दावराव-दावसि खालायदों। हस्पिटालाव दावराव-दावसि सोलिगासिनो दङ। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारीआ बिपिएफ हानजानिफ्राय माखासे एमएलए देरहासार जागोन। 12था समस्तियावबो बिपिएफ हानजायानो देरहागोन होननानै बुंदों बिथां हाग्रामा महिलारीआ। खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ फोरमायनानै होदों। बिथाङा 12था एमसिएलआ 12था जायगायावनो देरहानो हागोन होननानै बे बाथ्राखौ बुंनानै होदों। बिथां हाग्रामा महिलारी बारग' चिफआ